जे जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दि तामुलपुर जिल्लानि सासे सोद्रोमा बबे राजखान्थि हान्जानि सोद्रोमा बिथांखौ मिन्थिनाय जायाखै, बबे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांखौ मिन्थिनाय जायाखै, बिथांखौ जोङो जितेन मोसाहारि होननानै मिन्थिनाय जादों। जे बिथाङा राजखान्थिनि जिथु फोसावनाय, बे फोसावनायनि गेजेरजों बाथौ धोरोमनि आसारखान्थि, बाथौ धोरोमनि माखासे धोरोमारि गामि आरो दुखिया सुबुंफोरखौ बिथाङा इनसाल्ट खालामदों। आरो नोंथांखौ जोङो खावलायहरदों 24 घन्टानि गेजेराव नोंथाङा जुदि नोंथांनि हालामाव थानाय बै बाथौ मन्दिर, बाथौ सिबिसालि एबा थानसालिफोराव थांनानै निमाहा बिफिनहैयाब्ला नोंथांनि हान्जानि बेरेखायै जोङो बा नोंथांनि बेरेखायै जोङो गसंथिगोन, बेखौ जोङो नोंथांनो रोखायै फोरमायहरदों। लोगोसे नोंथांखौ सोंखारि हरदों, जानो हागौ नोंथाङा बबेबा मोनसे बर'निनो गोख्रों राजखान्थि हान्जानि सोद्रोमा बा दैदेनगिरि। जुदि नोंथाङा नोंथांनि हालामाव थानाय बैफोर बायफ्ले जिफ्ले बाथौ सिबिसालि बा बाथौ थानसालिफोरखौ नुदोंब्ला, नोंथांनि गामियाव थानाय दुखिया बाथौआरिफोरखौ नुदोंब्ला, नोंथाङा बेखौसो आवगायनांगौमोन जे बैफोर बाथौ सिबिसालिफोरखौ नोंथाङा बोरै उन्नत खालामनो। खुलुमबाय। बे समाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनैनि बे प्रेस मिटआव बाहागो लाफैनो हानाय बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। बे समाव जोङो मोनसे ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानाय, बाथौ धोरोमखौ लानानै सासे सुबुङा भाइरेल खालामनाय खौरांखौ लानानै जोङो दिनै प्रेस मिट होनाय जाबाय। जे जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दि तामुलपुर जिल्लानि सासे सोद्रोमा बबे राजखान्थि हान्जानि सोद्रोमा बिथांखौ मिन्थिनाय जायाखै, बबे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांखौ मिन्थिनाय जायाखै, बिथांखौ जोङो जितेन मोसाहारि होननानै मिन्थिनाय जादों। जे बिथाङा राजखान्थिनि जिथु फोसावनाय, बे फोसावनायनि गेजेरजों बाथौ धोरोमनि आसारखान्थि, बाथौ धोरोमनि माखासे धोरोमारि गामि आरो दुखिया सुबुंफोरखौ बिथाङा इनसाल्ट खालामदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों जे गावनि हालामनि माखासे बाथौ सिबिसालिफोरालायनो बायफ्ले जिफ्ले आरो बैयावलायनो मंगलबारनि अनगायै, मंगलबारखौ गारनानै बिस्थिबार आरो बबेबा मोनसे सुनिबार बा बबेबा मोनसे गुबुन बारायावसो बाथि सावो होननानै बिथाङा इनसाल्ट खालामदों। दा बेखिनियावनो जोङो नोंथांनिसिम गोख्रों रावजों सोंखारि हरनो नाजादों जे दुलाराय बाथौ गौथुमहा नोंगौ मंगलबार सानखौ गोथार सान हिसाबै जोङो गोसोआव लाखिनानै बा जोंनि जिथु कनस्टिटिउसनाव थाखानाय जिथु गोथार सान हिसाबै जोङो मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबार सानाव जोङो गोसो गोथारै बयबो आर'जखौ गाबो। बिनि अनगायैबो माबाफोर उसुबिदाफोर जायोब्ला बैफोर गामि आरो बैफोर गामियाव थानाय साफ्रोमबो बाथौ सिबियारिफोरा गुबुन बारायावबो सिबिसालिफ्राव हाबनानै बोराइ बाथौ बा इसोरखौ गाबज्रिनो हागोन होननानै जोंहा रोखायै बेखौ फोसावनाय आरो लिरखानाय दंखायो। बेयाव नोंथाङा मा एंगोल, मा नोजोरजों जोंनि बै दुखिया सुबुंफोरखौ सोंखारिखो, बेखौ जोङो हमनो हायाखै। बिनि थाखायनो नोंथांनिसिम जोङो मोनसे गोख्रों रावजों नोंथांखौ फिन सोंखारिबावदों आरो नोंथांखौ जोङो खावलायहरदों 24 घन्टानि गेजेराव नोंथाङा जुदि नोंथांनि हालामाव थानाय बै बाथौ मन्दिर, बाथौ सिबिसालि एबा थानसालिफोराव थांनानै निमाहा बिफिनहैयाब्ला नोंथांनि हान्जानि बेरेखायै जोङो बा नोंथांनि बेरेखायै जोङो गसंथिगोन, बेखौ जोङो नोंथांनो रोखायै फोरमायहरदों। लोगोसे नोंथांखौ सोंखारि हरदों, जानो हागौ नोंथाङा बबेबा मोनसे बर'निनो गोख्रों राजखान्थि हान्जानि सोद्रोमा बा दैदेनगिरि। जुदि नोंथाङा नोंथांनि हालामाव थानाय बैफोर बायफ्ले जिफ्ले बाथौ सिबिसालि बा बाथौ थानसालिफोरखौ नुदोंब्ला, नोंथांनि गामियाव थानाय दुखिया बाथौआरिफोरखौ नुदोंब्ला, नोंथाङा बेखौसो आवगायनांगौमोन जे बैफोर बाथौ सिबिसालिफोरखौ नोंथाङा बोरै उन्नत खालामनो। नोंथाङा बैफोरनि बायफ्लेनाय जिफ्लेनाय जिथु औवानि बेरा, बेफोरखौ फोसाबनो नाजायाबालासिनो नोंथाङा मानो इन्जय खालामखो? नोंथाङा मानो इनसाल्ट खालाम मिनिखो? हयथ' नोंथांनि बिखायाव बियो पाप नांगोन, ओरैबायदि पाप नांगोन नोंथाङा सानसे रावजोंबो बाथौआरियानो जा बा नोंथांनि हालामनियानो जा बा नोंथांनि राजखान्थियारिनि सोद्रोमायानो जा नोंथांखौ माब्लाबाबो रेसपेक्ट होनाय नङा आरो नोंथांनि मुंखौ लानाय नङा, नोंथांजों रावबो रायज्लायनाय नङा। बेखायनो जोङो गोख्रोङै सोंखारिनायजों लोगोसे नोंथांखौ फिन खावलायबावदों, नोंथाङा 24 घन्टानि गेजेराव गासिबो बाथौ मन्दिरफ्राव थांनानै
निमाहा बिफैनांगौ बेयो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोख्रोङै खावलायहरनाय। लोगोसे नोंथांखौ खावलायनो सानदों, नोंथाङा जिखि राजखान्थियारि हान्जायाव थाया मानो, नोंथाङा बै राजखान्थि हान्जायाव थानानै गामि ओनसोलफोराव थांनानै राजखान्थिनि सोमोन्दै माखासे डेभेलपमेन्टेल प्रजेक्टफोरखौ लानानै नोंथाङा फोसावहैनो हागोन। नाथाय जोङो बेखौ बुंनो नाजादों जे बाथौ धोरोमनि सान्थौ, बाथौ धोरोमनि खान्थि, बाथौ धोरोमनि आसार आरो जोङो जेरैहाय गोग्लैसोनानै दङ, मानोना बे गोग्लैसोनाया नोंथांमोननि अनसुंथाइ मोनैनि थाखायसो जों गोग्लैसोनानै दङ। बेनि थाखायनो बाथौआरिनि जिथु सान्थौ खान्थि आरो जिथु जोंनि आसार खान्थि बेखौ लानानै जाहाथे नोंथाङा गुबुन गामिफोराव राजखान्थि खालामा, बेखौ जोङो नोंथांनिसिम गोख्रोङै खावलायहरदों।